गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथाङा जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया बनरगावनि समस्ति एमसिएलए राजीव ब्रह्म बिथाङा मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बुङो। बिथाङा बुङोदि फैगोन 2025 बिटिआर बिसायख'थियाव बिटिसिखौ बिजेपिआ सालायनो टारगेट लादों। नाथाय बेनि थाखाय इसोरनिबो बोर नांगौ होननाबो बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायो। आरो बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायबावोदि थारै राजु नार्जारि इउपिपिएलनि नेहाथारि बिथाङा बावैसो साननि सिगाङाव खौरां बिजोंनि गेजेरजों बुंदोंमोन दि बिजेपिनि गोबां सोद्रोमाफोरानो इउपिपिएलआव हाबनो नागिरदों, नाथाय एलायन्सआव थानाय थाखायसो जोङो जइन खालामनो हायाखै। बे बाथ्राया नंगौ होनना सिमान लायो राजीव ब्रह्म बिथाङा। नाथाय बिथाङाबो बुंबावो, जोंबो बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्स थानायनि थाखायसो मान सन्मानखौ नायनानै इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा हाबफैनो गोसो जादोंब्ला जोंबो जइन लानो हायाखै, नङाब्ला जोंनिख्रुइ इउपिपिएलआसो बिजेपिआव बांसिन ज्राव ज्राव हाबफैजोबसिगौमोन होननाबो खौरां बिजोंनि सिगाङाव गोख्रों रावजों फोरमायो। लोगोसे बिथाङा बेखौबो बुंबावो दि बिजेपिआ नर्थ इस्टआव गोसारजोब्बाय, जेरै कार्बि आंलं, डिमा हासाव, लालुं काउन्सिल, थेङाल कसारि बायदिफ्राव बिजेपिनि राजखान्थिनिनो खुंथायजों खालिबोल' बिटिसिनि ट्राइबेलफ्रासो हारिखौ सेस खालामबाय बायदि बायदि बुङो होनना बिथां ब्रह्मआ खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायो। मैया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोबथा बारनि थाखाय पार्ट 2 बाल्य बिबाहनि 3000 दायनिगिरिफोरखौ एरेस्ट खालामनो थाखाय 10 साननि गेजेराव हमजुबि फोसावना होबाय। लोगोसे फैगोन डिसेम्बरनिफ्राय सानै बिसि हाबा खालामनायखौबो बन्द खालामगोन होनना बिथाङा गोख्रों रावजों फोरमायो। मैया 4100 कोटि रां खरसा खालामनानै लुफुंनाय G20 जथुमाया जोबलांबाय। मख'थावना दि बै मैयानि फुंनि समावनो दिल्लीनि अक्षरधामा मन्दिराव ब्रिटेननि गाहाय मन्त्रि ऋषि सुनाकआ गोख्रों रैखाथि हानजानि सांग्रां नोजोरजों इसोरनि खाथियाव बोर लानो थाङो। बोर लानो थांनाय बिसि फिसाय ऋषि सुनाक बिथांमोनखौ मन्दिरनि गाहाय पुजारी बिथाङा मन्दिरनि सिङाव लाना थाङो आरो फुजानि आबुं नेमखान्थिजों बिथांमोननि फुजाखौ मोजाङै मावफुंलाङो। बेवहाय ब्रिटेननि गाहाय मन्त्रि बिथां ऋषि सुनाकआ फिन सम मोनोब्ला बे मन्दिराव फैफिनगोन होनना बुंलाङो। मख'थावना दि बिथांमोना फुंनि 6:41 मन्दिराव थांदोंमोन आरो 7:43 मन्दिरनिफ्राय ओंखारबोदोंमोन। थामहिनबा बिथांमोना मन्दिराव गासै 52 मिनिट सम इसोरनि मुङाव एंगार हरदोंमोन। गोरोन्थिया मानसिनि जिउआव मोनसे नङा गोबांबो फैनो हागौ, नाथाय गोरोन्थिया गोबां रोखोमनि दङब्लाबो खायसे गोरोन्थिनि थाखाय मानसिया बारग'नो सानब्लाबो बारग'नो हाया। मैया पुनेनि जरवा सेन्ट्रेल जेलाव 2016 मायथाइयावनो 32 बोसोर बैसोनि जितेन्द्र बाबुलाल सिन्धे मुंनि सुबुङा रेप आरो मार्डार खालामनायनि दायाव जिउ जोबजासिम साजा मोननो गोनां जादोंमोन, जायनि थाखाय बिथाङा सानै खर'आ गाज्रि जालांदोंमोन आरो मैया प्राय 6 बाजिसोआव दौलें लागायना गावनो गाव फोथैना लायो। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथांखौ जेलनि सिङाव थानाय हस्पिटालाव लाना थांदोंमोन, नाथाय बिथांखौ 6:15 थैबाय होनना डक्टरा फोसावो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ अननानै खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै खावलायहरनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।